Tinamani Swargiary आं खैराबारि कलेज इउनिट ABSUनिफ्राय बे खन्थाइ आवरायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों। दायो आं थिखानाय दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। बेनि मुङानो जादों गेवस्रांनाय महर। बे खन्थाइखौ सुजुदोंमोन बिथां धरनीधर औवारी। दायो आं जागायबाय। थगायसुला नङा आं जेसेबां नों बुङा, फोथायसुला नङा जेसेखि नों सोङा, गिख'बो नङा आं नों जेसेखि साननो थाङा, मेगनाव मोदै नुब्लाबो गाबब्रु नङा। आं सोलिया मालायनि अननायखौ लाना, फोथाया बायदिसिना फावथिना नुना, गिया गुबुननि गिथाव नेम खोनाना, गाबा मुलुगनि गोब्राब खामानि लाना, नांनायखौल' जेब्लाबो मोनबानो जायो, गावखौ फोथायना बेयाव थाबानो जायो, गावनि गोरोन्थि गाव सानना लाजायो, जेसेखि दुखु गोसोखौ सुंथाबानो जायो। ओहो आं नंमारा थगायसुला जेरैबो सानदोंमोन नाथाय गोनां जानोखौ आंबो मिनि रंजा जाना थानो हागोन जेब्लाबो, सानरोंलिया दुखुआव दुखु मोनब्लाबो। आंनि खन्थाइ आवरायनाया एसेनोसै, गोजोन्थों।